हम हैप्पी दिवाली के लिए बम खरीदने आया है। दिखा दो, बहुत सारा बम दिखा दो जले। Hai logoफोर, दिवालीनि बमा बायनो फैदों जोङो। नोंथांमोननिसिम हैप्पी दिवाली जासिहरनाय थाग्रोबाय। नायलांबाय थादो लोगोफोरा, फार्स्ट टाइम ब्लगिं बनायदों। नोंथांफोरा नायलांबाय थादो। थांगासिनो दं जोङो, गरायसर सकआव थांगासिनो दं जोङो। फाय गोसा फाय। नायलांबाय था नोंथांमोन, जोंनि जायगाफोरा माबायदि कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय। नै जोंनि ओनसोलनि थाव डिपुआ नाय। उरी बाबा, काय को इतना टेंशन लेने का। नायलांबाय थादो लोगोफोर। टूटा फूटा हमारा इलाका। भाई और बहनों, देखते रहना हमारा ये ब्लॉगिंग। नै जों मोनफैबाय कमार्स कलेज, एंड कमार्स कलेजनि खाथियावनो दं बरखपा हाई स्कुल ना। बरखपा हाई स्कुलमोन ना। एंड नायलांबाय थादो नोंथांमोना, आं खिथिलांगासिनो दङ। हायार सेकेन्डारि थांला दे। नै नोंथांमोन, नैबे जाबाय बरखपा हाई स्कुल। बे साइडथिंनो दं कमार्स कलेज। जोंनि तामुलपुर एरियानि आर्मि केम्प मोनफैबाय। नोंथांमोना नायलांनो हागोन जोंनि आर्मि केम्पखौ। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय तामुलपुर ओनसोलनि आर्मि केम्प। नायलांबाय थादो नोंथांमोना, बहुत गोदोर हले जायगाया, तामाम गोदोर। खावनैथिंबो दं, फारनैथिंबो। नायलांदो नोंथांमोन। ओ मा गो तुरुलाभ, ओ मा गो तुरुलाभ। नायलांबाय थादो, बहुत गोदोर गोदोर जायगा। नोंथांमोना हेलिकप्टार बाग्रा जायगाबो नुगोन। ओरी बाबा, बहुत बड़ा है, देखने में तो बहुत बड़ा है, अंदर जाके देखना पड़ेगा कैसा है। उधर भी है एक हेलीकॉप्टर बागरा जाएगा। देखो, बहुत गदर गदर दंगार दंगार, अच्छे से देखो। वहाँ है हेलीकॉप्टर क्या बागरा। और उधर भी है बहुत बड़ा बड़ा कैंटीन है, उधर कैंटीन, हाँ साइड कैंटीन है। उधर देखो बाबा, बहुत बड़ा है हमारा तामुलपुर का आर्मी कैंप। हेलीकॉप्टर बागरा जाएगा। उधर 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 देखो। देखते रहना अच्छे से, लाइक और कमेंट जरूर करना, और सब्सक्राइब भी कर देना, टिंग बेल आइकन को बजा देना। देखो बाबा, बहुत बड़ा है उधर। उधर भी है बहुत बड़ा बड़ा। देखो, इसमें लिखा है स्टॉप, गो स्लो, स्लोली स्लोली जाना पड़ेगा। उधर भी है बहुत बड़ा। देखो कैसा है। हम हैप्पी दिवाली के लिए बम खरीदने आया है, तो आप लोग देखते रहना। चलो चलते हैं, देखते रहना। नै जों बमा बायग्रा जायगायाव मोनफैबाय। दा जोङो एटम बम लानोसै, एटम बम। बैयाव बायगोन, बैयाव। नायना ला लोगोफोर, नायलांबाय थादो नोंथांमोन, आं खिथिलांगासिनो दं फारसेनिफ्राय। 5 minutes later. हाय लोगोफोर, बेयाव बमा गैयानो। दा जों थांनांसिगोन मटंगा सकआव। मटंगा सकआव लायनोसै। ये गैयानो, थांनोसै, नायलांबाय थादो। अब हमको जाना पड़ेगा मटंगा चौक, यानी बमा लायग्रा जायगा। नायलांबाय था नोंथांमोन, इंटारेस्टिं जागोन भिडिअआ। फार्स्ट ब्लगिं खालामदों आङो।
भुल जानो हागौ दै मायावबा मायावबा बुंनायफोराबो जाया जानो हागौ नायदो लोगोफोर नैथिं दं बारदै सिख्ला स्कुल नायलांदो लोगोफोर जों थांगासिनो दोङो स्ल'लि उरी बाबा इधर कैसे कैसे गाड़ी है फ्यू फ्यू जाता है हमको भी ऐसे बाइक चाहिए चलाने के लिए हमारे पास तो साइकिल है वो भी है BMW नहीं है हमारा AMW है हमारा देखना कैसा है हैंडल भी ऐसा है देखो जी उधर देखो ये है गौरेश्वर चौक अच्छे से देखो दुकान है बहुत सारा इसमें लिटरिंग है गर्ल्स एंड बॉयज उधर देखो उधर चाहेगा तो मिलेगा गांधी बारी मिलेगा और उधर चलते हम लोग मोटुंगा चौक किसी को बैग चाहिए क्या इधर है बहुत सारा ले आके फ्री में मिल जाएगा जिम लेना है तो आजा गौरेश्वर चौक इधर है जिम और उधर हम जाते हैं इधर हमको मिल गया मोटुंगा चौक एक या जो भी हो हम लोग मिल गया उधर देखो बहुत सारा है दुकान इधर भी है किसी को कुछ भी खरीदना है तो इधर मोटुंगा चौक में आ जा देखो हम तो मिल गया मोटुंगा चौक देखते रहना दिवाली के लिए हम बम खरीदने आया है देखते रहना तुम लोग को दिखाऊंगा बहुत सारा बम दिखाऊंगा किसी को खरीदना है तो आजा हम लोग आ ही गया उधर दुकान में देखो बहुत सारा बम है देखो बहुत सारा बम है साइकिल स्टैंड देना पड़ेगा उधर देखो ब्लॉगिंग नोंगो जले खिथिदोब्रा बमफोरा मोजां नै दिखा दो बहुत सारा बम दिखा दो जले क्या है ये बहुत सारा बम है इधर ब्लॉगिंग देखो जी किसी को चाहिए तो आजा मोटुंगा चौक नाम गया इधर बहुत सारा बम है किसी को चाहिए तो लेने आजा इसको दे दे पहले इसको देखो राइनो 200 थाखा नोलै 200 नो नैया सोरबा नांगौ लांफाय खैथा थायो मोनबा थायो ये कितना का सामलायन ब्रोकेरा बेसां ये कितने का है हो गया जाबाय बेसां इयाव दोनैलाय सोलायनायनि दे फलाबायलै नै जाबाय लाखांबाय थांनोसै एबार मायाव हाबगोन जानो हाबैलायनोसै एबार जानो फै सोरबा जानोबा फै नायदैथि थांसै ओइ साइकेलाबो खारला दं माथो थांनोसै जानो हाबलायनोसै बाय इधर भी है बहुत सारा सा इधर भी है बहुत सारा सा क्या बोलते उसको
थांबाय बमा लाखांनानै अब हमको चाहिए कुछ पेट में भराना है हमको कुछ जानो हाबलायनोसै एबार मायावगोन धाबारामाव जानो नामा नोंथांमोना सोरबाफोर फैदो नै गारि नांगौबा लांनो हाफैगोन TVS एन्ड नै हाबलायनोसै नै मोनफैलायबाय धाबारा कुल बाबा कुल नै मोनफैलायबाय कुल बाबा कुल मोनफैलायबाय रुको नै जानो हाबलायनोसै सिङाव डाइरेक्ट हमको कहाँ पर बेचना है बाहा क्या दोनों या राम ये क्या है सॉस उधर ऐसा है हम जालायनोसै अमानि जागोन अमानि जि गोबाव नुदों मानसिखौ जानो नामा सोरबाफोर नै क्या है उधर ये किसी को खाना है तो आजा इधर तुम लोग पैसा दे दे हम खाते रहेंगे है कि नहीं नायलांबाय थादो जानायखौ मिथिगोन नै लोगोफोर मा लाना फैदो जों इखौ जोङो दा आनबक्सिं खालामनो नायदो नायनो हागोन लोगोफोर क्या नाम है उसका ऐसे देना पड़ेगा क्या नाम है किधर है किधर से उधर भी नहीं राइनो है राइनो उधर से राइनो उल्टा है उल्टा अनबॉक्सिंग करने के लिए कर दिया ये इधर देखो ये बहुत सारा है कितना है 1 2 3 4 5 6 7 8 9 10 वो एक ले गया 10 किसी को मारना है क्या इधर ऐसे लगा के घुस के करना है क्या किसी को तुम बेटा डर गया दीदी डर गया सोरखौबा उरायनांगौ नामा I mean सोरनिबा न'खौ उरायनांगौ नामा इदि इनो काफियांदो ग्रेनेड नाङा इदिनो उरायगोन मिथिबाय या मोनफैबाय जोंनिया अमानि टेस्टी देखो ओमानी ओमा उधर देखो किसी को खाना है तो ये धाबाराम होटल पे आ जाना फ्री में सब कुछ मिल जाएगा उधर देखो Peace.